निस्सय जोंनि रनजित बसुमतारी बिथां जाय बिटिसिनि इएम, बे बिथाङा मोना बे दाखाथि फिनाय बायदि मोनसे एनजिअ बानायना दोनदों। जों दिनै बे मोनसे फिजिकेल एसेलेसन जादों, जाय मानसिखौ जों गावदों। जों दिनै बनसु चिरां डिस्ट्रिक्ट टिम जानानै जोङो जों गथ'खौ जों नायफैदों, फिजिकेलि जों भेरिफाइ खालामबोदों बिथांखौ सोर गावमारदों। बिथांनावनो जों सोंदों। बिथांनि मुङानो जाहैबाय बिनामिन बसुमतारी। बिथांखौ मोनसे एनजिअ ग्रुपनि मानसिफ्रा गावदों, जाय एनजिअ ग्रुपआ अलरेडि नोङो सालायगासिनो दङ, जाय जोंना बिटिसिनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथां बे एनजिअखौ सालायदों। बे एनजिअ टिमनि मानसिफ्रानो बे बिथांखौ गावदों आरो बिथांनि गावग्रा मानसि मुङा जाबाय मिहिमिया बसुमतारी। बिथां बिनामिन बसुमतारी फोरमायनाय बायदिब्ला बे मिहिमिया बिथाङानो गावदों। गावजाग्रा बिथाङाबो बे गावग्रा मानसिखौ सिनायखायो, बेखौ जोङो बिथाङानो फोरमायदों। जों दुखु मोनदों जे बिथांमोना सासे एनजिअनि वार्कार जानानै, मोनसे एनजिअ जानानै बोरैहाय बेबायदि सुलि गावनो मोनखो, सिलायखौ बोरै दांनो मोनखो? जों बेखौ बनसुनि जाना जों निन्दा खालामगोन। जोबोद दुखुनांथाव दिनैनि बे गावसे गावनानै आरो बिथांनि फोरमाय जोंथ' फोरमायदों, गावसे गावनानै बिथांखौ जायगायावनो गारना फैबावदों, हस्पिटालसिमबो लाबोबावाखै। बेसेबां दुखुनांथाव! बेखायनो जों खावलायगोन बा जों बेखौ निन्दा खालामगोन, बनसु कन्डेम खालामो बेबायदि इन्सिडेन्सखौ। बोरैहाय एनजिअआ बेबायदि नोङो दाय गैयै मानसिखौ बोरैहाय गावखो? बेनि सायाव बिजिरनाय जानांगौ, सिबिआइ इनकुवारि जानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बे गुलिनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ। बे गुलिया सोरनि मार? बे प्राइभेट गुलि ना सरकारनि गुलि ना एनजिअआ गावदों ना फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावदों, बेखौ नायबिजिरनांगौ, सिबिआइ इनकुवारि जानांगौ। बेखौनो आं खावलायगोन। आरो बिथाङा जुदि एनजिअआ जुदि इनभल्भ दङब्ला आरो एनजिअआनो गावदोंब्ला निस्सय जोंनि रनजित बसुमतारी बिथां जाय बिटिसिनि इएम, बे बिथाङा मोना बे दाखाथि फिनाय बायदि मोनसे एनजिअ बानायना दोनदों, जाय एनजिअआ नोङो जेब्लानो गोसो अब्लानो मानसि बुयो, जेब्लानो गोसो अब्ला मानसि गावो। बावैसोनि सिगां जों ससियेल मिडियानि थ्रुयै, फेसबुकनि थ्रुयै जों मिथिनो मोन्दों, बे उल्थापानि सरलपारा साइडआवहाय जोंनि आइ महर बा आइजो बिथांमोनखौ बिथांमोना दख'ना खुलायनायनिसो मोनसे घटना जादों। बेखौ जोबोद दुखुनांथाव। जों बेफोरबायदि बायदि निन्दा खालामो। बेबादि जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि नेहाथ आखुनि मानसि थानो नाङा, जों बेखौ खावलायगोन। आरो बेयो प्रपार इनभेस्टिगेसन जानांगौ आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया जुदि बेखौ सेफगार्ड होदोंब्ला जोंनि डिएफअ बिथाङाबो सासपेन्ड जानांगौ। बिथांखौबो जेलाव बिथांनि सायाव लिगेल एक्सन लानांगौ। मानो बिथाङा थासेयावबो मानो बेबायदि घटनाया जाखो? सासे सरकारनि मानसि थानानै बिथाङा प्राइभेट मानसिनो बोरैबायदि अथ'रिटि होखो? सोर अथ'रिटि होखो बिथांमोननो बेबायदि पुलिस गावनायाव? बिथांमोननि बेबायदि आखु दिन्थिनायाव जों लिगेल एक्सन लागोन, बिथांमोननि सायाव जों एफआइआरबो होगोन आरो बावैसोनि बे घटनानि समय स्क्रुटिनाइज खालामनांगौ आरो बेबायदि घटनाखौ जोङो निन्दा खालामगोन। आरो बेखिनिखौ बुंनानै बे एनजिअखौ आं खावलायबावगोन दे, बे एनजिअआ गोख्रैनो बेन जानांगौ। बे मानसि गावग्रा एनजिअखौ जोंनो नाङा, मानसि बुग्रा एनजिअखौ जोंनो नाङा। बिथां फेरेंगा जुदि बेखौ बे बायदि एनजिअ फिबाय थायोब्ला बिथाङा सासे दाखायथि एनजिअसो फिगासिनो दङ। बेखायनो आं खावलायगोन, सरकारा थाबैनो बे एनजिअखौ बेन खालामनांगौ। बेखौ जों चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों बेखौ गले गले जों सरकारनिसिम खावलायबाय, एडमिनिस्ट्रेसन बिथांमोननिसिम जों खावलायबाय। गोजोन्थों।